खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर आं दिनै भिडिअखौ लानानै फैनाय जादों। गिबिसिन थारावनो नैबे बड'लेण्ड बिग्राफोरनि सायावहाय जोङो एसे सावरायलायगोन। नैथियावहाय जोङो BPF नि CM हाग्रामा महिलारिनि सायावहाय जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। थामथियावहाय बिनिनो बिसि सेवलि महिलारि मेडामा मा बुंदों बेखौबो जोङो एसे खोनासंनानै लागोन। हाग्रामा महिलारि आरो बिनि बिसि बे सानैनि बुंनाय रावखौहाय जोङो खोनासंगोन, बिसोर सानैया मा बुंदों। आरो जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन आङो नैबे जायफ्रा एक्स भलन्टियार्स फर्स बिथांमोननि सायावबो आङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन रायजोफोर। बे समावहाय रायजोफ्रा खोनासंदो बनसुनि माखासे दैदेनगिरि मावथिफ्रा मा बुंदों। অসমত থাকা এছামিজ ভাইসকল এবা যিকোনো কমিউনিটিটো বেয়া পাব নালাগে কি আমি সেপাৰেট ষ্টেট বিচাৰিছোঁ, সেইটো কেতিয়াও বেয়া পাব নালাগে। আমি যেতিয়া ঘৰতো দুজন যদি দাদা ভাই থাকে তেতিয়া আমি যেতিয়া ফেমিলি ডাঙৰ হয় এইটোও ছেপাৰেট হয়। আমাৰো এতিয়া পপুলেশ্যন ক্ৰাইটেৰিয়াত আৰু কিছুমান যিটো প্ৰব্লেম, যি প্ৰব্লেমটো অসমে সলভ কৰিব নোৱাৰে, সেই প্ৰব্লেমটো যদি আমাক সেল্ফ অট'নমি দিয়ে, সেই জাগাৰ বড়ো নন বড়ো সব মিলি পেলাই সেই প্ৰব্লেমটো সলভ কৰিব পাৰিম। ইণ্ডিয়া এজ এ কাণ্ট্ৰি, এজ এ নেশ্যন, এইটো বহুত ডাঙৰ মেছেজ যাব, সেইটোৱে মই ক'ব বিচাৰিছোঁ। रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, आङो बड'लेण्ड बिनायावहाय सापर्ट दङ, नाथाय बनसु बायदि मानसिनि लिडारा बड'लेण्ड बिनायावहाय आङो एसेबां गनायजाथाव होननानै आं सानाखै। मानो मिथिगौ रायजोफोर? बनसुआबो क्रेडिट लानो थाखायसो गावस्रा गावस्रि खालामनानै होनो प्लान खालामनाय बायदि जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो आं सिदा सानो UPPL को बाद हो, BPF को बाद हो आरो गोजाम गोजाम पार्टीखौ गासैखौबो बाद होजोबनानैहाय आबसुजों ज' जानानैहाय बड'लेण्डखौ सोमावसार। मिथिबाय दा रायजोफोर? आबसुजों ज' जानानैहाय बड'लेण्डखौ सोमावसार। दिनै आं नोंथांमोनखौहाय क्लियारलि बाथ्रा बुंनो सानदों। नैबे फिथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनि साननाय हनाय मथेब्ला नोंथांमोनाबो क्रेडिट लानो थाखायल' बड'लेण्डनि सोदोबखौ बाहायदों, नाथाय नोंथांमोननि जे दैदेनगिरि लिडार मनजिल नै बिथांमोनखौहाय नायनानैसो आङो दिनैनि समावहाय बनसुखौहाय सापर्ट खालामनाय जाया। बड'लेण्डखौ आङोबो नांगौ, नोंनोबो नांगौ, बैनोबो नांगौ, हबेनोबो नांगौ, गासैनोबो नांगौ। आरो नोंथांमोना जे बुंदों जोंनो गासैबो जाति जनगोष्ठी मिलायज्लायनानै बड'लेण्ड जानांगौ। अफकर्स जों बड'लेण्डखौ लाबोयोब्ला गुबुन जातिखौ नेवसिगोन बे नङा, बयबो मिथिगौ। बड'लेण्ड फैयोब्ला सान्ति जागोन, बियो मोनसे रोखा बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बड'लेण्ड बिनायनि लोगोसे जोंनि बर'नि जायगायावहाय सासे CM दङ, जाय CMआ दिनैसिमबो बड'लेण्ड नाङा होननानै बुङो। अब्ला माब्रै बे सोमावसारग्राफोरनि बुंनाय रावा रज'नो रायजोफोर? हा? माब्रै रज'नो? दिनै जाय लिडारानो, गाहाय लिडारानो जुदि बड'लेण्ड नाङा होनना बुङोब्ला बड'लेण्ड सोमावसारफिननानैबो लाबानो गैया। बेनिखायनो आं सानदों BPF खौबो एंगार, UPPL खौबो एंगार, APB खौबो एंगार, भलन्टियार्स फर्स खौबो एंगार, आरो सोरबा RPR आरो सोरबा मा होनना बुङो, मा होननानै बुंदोंमोनलाय, जमदुवार ओनसोल, बेबायदि पार्टिफोरखौहाय, भटार्स पार्टिफोरखौहाय गासैखौबो नेवसिजोबनानै बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै आबसुजों ज' जानानै बड'लेण्ड बिफिन, नङाब्ला बर' हारिया खैफोदाव फैबाय। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? दानिया खोनासंदो, MLA इलेक्शननि उनावहाय जे लिडार सायख'गोन, मन्त्रि सायख'नायनि सायावहाय हाग्रामा महिलारिया ससियेल मिडियायाव मा बुंदों। BPF दल हिसाबै আমি এতিয়ালৈকে মন্ত্ৰী খোজা নাই আৰু নোখোজিব। এক নম্বৰ প্ৰায়ৰিটি হ'ল BTC অঞ্চলত উন্নতি হ'ব লাগে, বাছ। BTCত মজবুত কৰিব লাগে, সেইটো আমাৰ দায়িত্ব। এই কথাবিলাক লৈয়ে মই আলোচনা কৰি আছোঁ। আৰু প্ৰত্যেকটা সাব ডিভিজন আৰু প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত BTCৰ গোটেই ডিপাৰ্টমেণ্ট
লৈ পেলাই মই ৰিভিউ মিটিং কৰিব ক'ত কি হৈছে হোৱা নাই তেতিয়া গোটেই ডাটাটো মোৰ হাতত আহি যাব PWDত বিজনেছ সাব ডিভিজনত কি হৈ আছে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ বিজনেছ সাব ডিভিজনত কি হৈ আছে বা হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ বিজনেছ সাব ডিভিজনত কি হৈ আছে সেইবিলাক গোটেই ডাটাটো মই ল'ম ৰিভিউ মিটিং কৰি পেলাই তেতিয়া কাম কৰিবৰ কাৰণে বেছি সুবিধা হ'ব সেইকাৰণে মই যেহেতু এতিয়া BTC গভৰ্ণমেণ্টৰ হাতত এই মে' জুন জুলাইলৈকে পইচা নাথাকিব যেহেতু বাজেট জুলাইতহে হ'ব জুলাইত যদি বাজেট হয় তেতিয়া আগষ্ট ছেপ্টেম্বৰ মাহত আমাৰ পইচা আহিব তো এই পইচা দি আমি কি কি কাম কৰিব मोजाङै खोनाबाय दा जोंनो मन्थ्रि नाङा आरो आं बियाबो हा मन्थ्रिबो नाङा आरो बियाबो माने हाग्रामा महिलारिनि खर'आ मोजाङैनो गाज्रि जाबाय रायजायै बुंजायै हाग्रामा महिलारिनि खर'आ बिराद गाज्रि जाबाय बेनिखायनो बिथाङा बर' हारिखौहाय गाव थांनानै थासान्दि धंस खालामनानै होनो सानबाय मिथिबाय दा रायजोफोर बेखौसो आङो सानदों रायजोफोर हमथानो हाया दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिया बर' जातिखौ रैखा खालामनो हाया आरो जोंनि गेजेराव फैगासिनो दङ धोरोमजों नांनायनि बाथ्रा मिथिबाय दा रायजोफोर दा बेफोर बाथ्राखौ बुंथावनाबो नङा नाथाय ससियेल मिडियायावनो नुगासिनो दङ BJP पार्टिया धोरोमजोंहाय बाथ्रा बुङाखै होननानै बुंदोंमोन दा BJP नि लिडार प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी साहाब अमित शाह जिया बर' जातिनि गेजेरावहाय आरो जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेरावहाय धोरोमजोंहाय दावराव खालामनो थाखाय प्लान पलिसिखौ खालामगासिनो दङ बेंगलावहाय जाजेनबायानो जुदि बिथांमोना धोरोमजोंहाय जुदि बाथ्रा बुङामोनब्ला आरो धोरोमनि थाखाय इलेक्शन फाथियाखैमोनब्ला मानो गिर्जा न'फोरखौ बुख्रुबलाबायजोबखो वेस्ट बेंगलावहाय मानो बिथांमोनाथ' बांलादेशिफोरखौसो होसोनायनि बांलादेशिफोरखौसो होखारनायनि बुंदोंमोन ना नाथाय बेयावनिनो थागिबि जायफ्रा थागिबिफोर जायफ्रा माइनरिटि थागिबिफोर बिथांमोनखौहाय मानो हुलुस थुलुस नासयजोबखो बेनो नामा बिथांमोननि थांखिया ना जोंनि बर'नि गेजेरावबो ट्राइबेलफोरनि गेजेराव थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन बेबायदि जाथाय जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नुदों दा बेयावहाय बिहारनि आरो मा होनो वेस्ट बेंगलनि बेबायदि जाथाया जानो थांगासिनो दङ रायजोफोर बर'नि गेजेरावबो बे समाव हाग्रामा महिलारिनि बिसि शेवली महिलारी मेडामा मा बुंदों नोंथांमोना खोनासंदो दाना এইটো কাৰণে মোৰ ৰাইজৰ প্ৰতি দায়বদ্ধতা আছে আৰু মন্ত্ৰীত্ব পদটো চবেই বিচাৰিছে ময়ো বিচাৰিছোঁ কাৰণ যিকোনো বস্তু কাম কৰিব গ'লে আমাৰ মন্ত্ৰীত্ব লাগিব আৰু বেছিকৈ মই কাম কৰিব বিচাৰোঁ স্পেচিয়েলি আমাৰ কোকৰাঝাৰ যিটো প্ৰেষ্টিজিয়াছ এইটো সমষ্টি এটা আৰু এইটো সমষ্টি যোনেই দেখিছে ই মন্ত্ৰীত্ব পাইছে গতিকে মোৰ ক্ষেত্ৰত ব্যতিক্ৰমটো হ'ব নালাগে যেহেতু আমাৰ এইটো কেপিটেল হয় কেপিটেলখন ডেভেলপ কৰাৰ এটা কথা আছে এতিয়া যদি দিল্লীৰ মিনিষ্টাৰ হৈ পেলাই দিল্লীৰ মানুহে যদি মিনিষ্টাৰ নাপায় সেইটো বেয়া কথা গতিকে ময়ো বিচাৰিছোঁ আৰু এইটো হাইকমাণ্ডৰ ওচৰত মোৰ দাবী যে আমাক মন্ত্ৰীত্ব দিব লাগে रायजोफोर शेवली महिलारिखौहाय आङो गाज्रि मोनाखै शेवली महिलारी मेडामा सासे देरफुनाय आइजो ना आरो बिथाङा डिग्री गोनांबो दा साननाय हनायखौ जोङो रिजायनानै नायोब्ला बिनि बिसायनिफ्राय बिसिनि सान्थौआ साबसिन मिथिबाय दिनै मन्थ्रि मोननो हास्थायदों मन्थ्रि मोननोला हयथ' खामानिखौ मोजांखौनो मावगोन खोमा नैबेखौबो आं सानदों रायजोफोर नाथाय आं सिदा बुङो बड'लेण्डनि थाखाय हाग्रामा महिलारिया गनायजाथाव नङा हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौहाय माब्लाबो सापर्ट खालामा मिथिबाय दा बेनिखायनो आङो बुंबाय थादों सिगांनिफ्रायनो BPF पार्टी थायोब्ला बड'लेण्ड जाया UPPL पार्टीया एसेबां नेवसि जादोंब्लाबो बिथांमोना मा होननानै बुङो बर' जातिखौहाय नेग्लेक्ट खालामाखै बड'लेण्डनि लामाया UPPL पार्टीयाव गेवनानै दंखायोमोन नाथाय सापर्ट खालामैनि थाखायसो UPPL पार्टीया जेननो गोनां जादों आरो मोजां पार्टीया देरहाखानायबो नंला बे समावहाय मिथिबाय दा जेरावहाय मेसिननि गेजेरजोंहायनो नासयनो हायो आरो गोबां नासयनो थांगासिनो दङ ट्राइबेलफोरखौहाय नोंथांमोनालाय माथो बुजिदों नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो मोना आं जेबो मिथिया
नाथाय नोंथांमोना गाव गावनो साननानै ला जोंनि बर'नि गेजेरावबो धोरोमनि दावराव दावसिया फैगोन ना फैया। जेराव आसामनि नायबिजिरग्रा आसामनि दैदेनगिरिया बे समावहाय जेपि नाड्डा जानो थांगासिनो दङ। मिथिबायना? नायलां नोंथांमोना हयथ' फैबाय थानाय ख्रिस्टमासावनो नासयनो हागौ ख्रिस्टियानफोरनि सायावहाय। बर'फोरनि जायगायावबो ओरैबायदि डेन्जारसो। नायलांदो नोंथांमोना। मिथिबायना? जोबनायाव आं बुंनो सानदों XNDB फरामनि मावथि नोंथांमोननि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना गावसोरनो सिन्था खालाम BPFनि CMआ सोर, हाग्रामा महिलारिया सोर, नोंथांमोनानो सिन्था खालाम। आरो थांनाय 17 बोसोरनि गेजेरावहाय नोंथांमोनखौहाय होसोनानैहाय नायगार गुलि गावग्राया सोरमोन बेखौबो नोंथांमोना सिन्था खालाम। आरो बे समाव नोंथांमोननि गांनाय उखैनायखौहाय BPF पार्टिया मावगोन ना मावा नोंथांमोना नेनानै थादो। आंथ' बुङो मावा। मानोना दानि जेसेबां लिडार्सफोर दङ ना BPF पार्टिनि बिसोरो गासैबो NDBफोरनि सुथुर गोजा। नोङो रुबिराम नार्जारी सारखौनो बुं, बिश्वजित दैमारी सारखौनो बुं, हाग्रामा महिलारिखौनो बुं, सोरबा प्रेस मोसाहारिखौनो बुं, सोरबा जेम्स बसुमतारीखौनो बुं, मा होनना बुङो बिसोर गासैबो माने NDBनि सुथुर गोजा रायजोफोर। बिदा फंबायनि गेजेरावहाय थैनि बाना खालामबोनाय रुबिराम नार्जारी सार, नोंथांमोना मा बुजिदों? NDBखौहाय अनसायग्रा लिडार सासेबो गैया BPF पार्टियावहाय। मिथिबाय दा? नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। अब्ला रायजोफोर बाथ्राया जेसेबां बुङो एसेबां लावो। बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। नाथाय आं क्लियारलि मेसेज होनो सानो हाग्रामा महिलारि थासान्दि बड'लेण्ड जाया। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।